Belai kana nangkung mani kok sai kelang ka sini. Mani kok borok. Mani kok hamza de. So hai borom ya pare khabai lam soka. बाहायके फरी मानो ताम खलाय मानो ताबो त्रिपुरा इउनिभार्सिटी पर्यन्त कक बरक फोरोंजागौ अब किसानी ककया आगामी दिनाव तेबो कक बरक न जों डेभलपमेन्ट खायनायनि बागै वानसुगै दंगौ एडिसि हापां ताबो वानसुग दंगौ स्टेट गभर्नमेन्ट वानसुगै दंगौ बेखाय आबोनि बागै न ताकुरा बुकुरो जों मानि कक न बरम मारिनाय मानि कक बाय मा सिनाय मानि कक बाय जों गोबां मा कथमा रक सुयै चिनि नेक्स्ट जेनारेशननि बागै कलांनि मा थांनाय दिनै आरो चिनि बरम गोनां कमलिया दा बर्मा बिनि गोबां बिजाब दंगौ बो तिख्लाय खालामनानै हयतो बो सालसा असुंजारिया करि थाङानो किन्तु बिनि मुकुमो दफानि बागै बो जे खराचा सै गोरोंथिनि बागै जे सै खालामनानै म कायसा लाइगुमा हय दंगानो ताय आं बिसि कक सालिया तेव कायसा प्रग्रामाव थाना दंगौ आहाय नाहाय तिनि बिलाइखनो तंथका आं बि स्पेशली थैंक्स दिनानि मुसुंगो चिनि आमपुरा स्कुलनि चिनि मेडाम नो तामनि हिंगा का मुसुक नायथत पान्डाव बानो बरम रिउ और तुबुमानि बागै ताय जत स्कुलनि फायनाय फोरोंनाय जे काय और स्पेशल जारा चिनि वर्कार्स रो जारा और फायमानजा फायनाय ताय फोरोंनाय सोलोंनाय जतनो न आहाय नाहाय खाका हाम याफारै आनि को मुसुक न हमसितुन को बरक आयु ब्लकटुन को बरक केबो खरजा खितुन को बरक केबो साजा खितुन हामबाय खुलुमबाय